हाय खुलुमबाय आङो महेन्द्र इडुटेनार आरो मटिभेशन स्पिकार फै दिनै जों सावरायनि स्टिफेन हकिन्सनि देरहासार जानो हानाय खायसे खान्थिनि बागै गिबियाव बिथांनि सुंद'यै सिनायथि बिथाङा इंलिश मुवा बिगियानगिरि लिरगिरि आरो केम्ब्रिज मुलुगसोलोंसालिनि बिबुंथिगिरिमोन 17 बोसोर बैसोआव ALS मुंनि फाहाम हायै बेराम बिथांखौ गाग्लोबदोंमोन बे बेरामा बिथांखौ लासै लासै पेरालाइज जाहोयो जायनि जाहोनाव गावनि देहाखौ लोरसोर खालामनो हायै जायो थेवब्लाबो बिथाङा साननो गाराखैमोन साइन्सनि खामानि मावनो गाराखैमोन बिथांनि मेंनो रोङै गोसोनि बोलोजों मावनो लानाय खामानिफोरा मुंख'थाव आरो गोमोनांथाव बिथाङा साबसिन बिगियानगिरि एबा गेदेरसिन बिगियानगिरि अरायसमनि थाखाय मोनथिजायो फै दानिया बिथांनि खान्थिखौ नायनि बिथांनि बायदिब्ला सेथियाव होनदों माब्लाबाबो दा दोनथ' जिखिनि मावनो लादों जि सानदों बेखौ मावनायाव दोनथ'नो नाङा मावलांबाय था जेंना फैब्लाबो मावलांबाय था बेबायदि नैथियावनो नों मावनो लानायखौ गोसो होथाबना मावलां बेबायदि खालामोब्ला जा मावनो लादों बेखौ गोसो होथाबना मावोब्ला साक्सेस जाहैखायो बेबायदिनो गोबारै माव जोंनिया गोबां मानसियानो लेहेमै मावो आरो बानाय दोनथ'नाय खामानिखौ फारियै मावलांबाय थाया बेबायदि मावब्ला गोबाव लागोन साक्सेसआबो नेवान मोनै बायदि जागोन बेनिखायनो गोहो बोलो होनानै थाबै मावलाङोबा साक्सेसआ साबसिनै जायो बेबायदिनो गावनि जिउखौ साबसिनै दा गाव जिबायदि साबसिन जानो लुबैदों जिबायदि साबसिन मावनो लुबैदों जिबायदि साबसिन खालामनो लुबैदों बेबायदि साबसिन मावनो थाखाय बिथाङा बुंदों बेबायदिनो बुंदों बिथाङा बाथियाव दाजाबारि सानग्रा जा देन पजिटिभ माइन्डनि जानाया गाहाम माबा मोनसे मावनो थांनायाव जायाबा मा जागोन बेबायदि साननो नाङा जायोब्लाथ' मोजां जागोन बे बाथ्राखौ मोजां फिलिंजों लानानै मोजाङै मावलांनांगोन नेगेटिभ साननाङा आरो पजिटिभ सान बा जों मेक्सिमाम मानसियानो नेगेटिभ सानफ्लांबाय थायो जायाब्ला मा जागोन गोरोन्थि जाब्ला मा जागोन बेफोरखौसो सानबाय थायो बेबायदि नङा मावलां दाजाबथायारि सान्थौजों मावलांबा खामानिया मोजाङै आगोबारिलांनो हायो आरो थाद'यै जायो गिनाय गैयै जायो दथियाव होनदों गावनो गावजों दावहा हो बा जोंनि मेक्सिमाम सुथुरा देरसिन सुथुरा गावनो एक्सुवेलि जों गावनो मावनो नागिरा सिमाङाव गावनो कनफिउस खालामो मालायाथ' मा होनगोनखाय मालायनि बाथ्रा खायसेया मोजां होनो खायसेया गाज्रि होनगोन नाथाय गाव जि सानदों बेखौ एक्सुवेलि गावसो बांसिनै हेंथा होयो बानाय गिनाय बेफोरखौ गारनानै गावजों दावहा हो जि मावनो लादों बेखौ गोसो होथाबना मावथारनाया गाहाम बेबायदि मावनो थांनायाव रंजा खुसियै थानो होदों लाइफआलाय मासे रंजा खुसियै थानायनिसो थाखाय माबा मोनसे मावनो थांनायाव दुखुयै थाबाय थायोबा टेनसनाव थाबाय थायोब्ला बेथ' लाइफनि बाथ्रायानो जाहैला मोजां लाइफनि बाथ्रा जाहैला मोजाङै जुदि जौगानो लुबैदों थांना थानो लुबैदों अब्लाथ' खुसियै थाथारनांगोन आरो लाइफनि मेइन मोनसे बाहागो आरो खुसियै थानाया माथो दंखाय माथो गोमान दंखाय माथो लाबोदोंखाय थ' माथो लांगोनखाय बेनिखायनो जि मावनो सानदों बेखौ गोसो खुसियै मावलांबाय था बेबायदिनो मोनफ्रोमबो समखौ मोजाङै बाहाय बा जों सम बाहायनायावथ' मोजाङै बाहायनायावथ' थाबै साबसिन जायो खायसेया ओरैनो थांलाबायना ओरैनो खामानि एबा जि थांखि लादों बेखौ मावालासिनो ओरैनो टाइम एगारो बेबायदि एगारोबाथ' बे मोजां सम बाहायनाय जाया एक्सुवेलि लाइफआ बुहुत सर्ट मानसिनि लाइफआ बुहुत सर्ट बुहुत गुसुं बेयाव जिखिनि टाइम मोनदों
बे टाइमखौ जुदि मोजाङै बाहायो गावनि जिउ खुंनाय गावनि थांना थानाय गावनि गोसो गावनि लाइफआ गावनि बायदिनो जाफुंलांगोन। बेबायदि मोजाङै बाहायनाया गाहाम। बेबायदिनो गुथियाव होनदों बिथाङा जिउनि गोब्राब थासारिफोरखौ सौसिलां बा माबा मोनसे मावनो थांनायाव माबा मोनसे सिमांखौ जाफुंहोनो थांनायाव लामायाव माबा नङा माबा जिउ लामायाव माबा नङा माबा प्रब्लेम फैखागोन, माबा नङा माबा जेंना फैखागोन। लाइफआ एक्चुअलि जेंना गैयि लाइफ गैखाया, बयनिबो लाइफआव जेंना दंखायो। बे जेंनाखौ सौसिलां आरो सौसिनो हाखायो, गावनि गोसोनि सायावसो बियो। गावखौ हाया होनना सानब्लाथ' हाहैला, जुदि हागो होनना साननानै हागोन हाथारगोन होनना साननानै जुदि मावलाङो प्रब्लेमखौ सल्भ खालामो सौसिलाङो अब्ला बे सिमांसिम मोनहैखागोन। बेबायदिनो जिथियाव होनदों बिथाङा सिमा गैयै जा। देट मिन्स गावनि सिमाङा फिसाथार जानो मोननाय नङा आरो बेसेबा गेदेर ला। बे सिमांखौ मोनहैनायनि उनावबो गोबां गुवारै जोबोद गुवारै आरो मावबावनायनि सिमां ला। दा फिसा खामानि फिसाखिनियावनो थेब थेब लाइफ खुंनानै थोब्लिद माब्लिद लाइफ खुंनायनि बाथ्रा होनाखै बेवहाय। बेसेबा गुवार सिमां थानांगोन आरो बे सिमाङा एंगा सिमा गैयै जानांगोन। आरो बेबायदि जालाङोबा जोंनि जा साननाय थांखि लानाय जि मावनो लानाय बेफोरो साबसिनै जायो आरो लाइफआ बेबायदिनो साक्सेस जायो होननानै बिथां स्टिफेन हकिन्सआ बुंलांदों। दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै। स्टिफेन हकिन्सनि बेफोर नेमखान्थिफोरखौ गावनि जिउआव बाहायनानै साक्सेस लामायाव आगान होगोनखौ आसा लानानै दिनै खुलुमबाय। गोजोन्थों।